हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि मिनि ब्लगाव बिराद गोबावनि उनाव आं दिनैसो मिनि ब्लग बानायदों इउट्यूबाव भिडिअ लाबोनांगौमोन बिराद लेट जाबाय बैसागु जोबनायनिफ्राय खामानि जानानै दासिमबो भिडिअ लाबोनो हायाखै नखराव हेफाजाब होग्रा खामानि मावदेरग्रा रावबो मानसि गैया हारसिं जाहैबायना ओमफ्राय आरो खामानि मावाबाबो मोनजाया रावबो जाहोग्रा गैया बेबायदिनो बायदि आरो बिराद बेस्थ जागासिनो दा लाइफआव आई होप नोंथांमोनहा बुजिखाबाय जानांगौ डिउटियावबो बेफोरबायदि बेस्थनि थाखायनो आं थांनो हायाखैमोन 10 दिन जाबायमोन डिउटियाव थांनाया 10 दिननि उनाव दिनैसो आं डिउटियाव ओंखारदों बे सान्तिपुर बाजार मोनफैबाथाय बे लामाखौ आं बिराद उसुबिदा मोनो बे 200 मिटारा दादगारि लाइनखौ मावग्रानिबो गोलैयाखिसै आरो ओरै बेंटल लाइनखौ मावग्रानिबो गोलैयाखिसै दा बे ससे 200 मिटारखौ सोर मावबावगोन फैनानै फाइनाली दादगारि बाजार मोनफैबाय ओमफ्राय बेहाय आंखौ लोगोफ्रा नेगासिनो दा एन्ट्रि खालामहैनोसै एन्ट्रि खालामखांनायनि उनाव नैबे कार्डखौ मोनबोबाय गारिनि एन्ट्रि बियो बे कार्डआ बेखौ नङाबा गारिखौ सोनो मोना आरो गारिखौ जोङो खामानि जानाय जायगासिम सोहैनो मोना लांनो मोना जों गेलेफु टाउनावनो गालांनांगौ मानसिफोरनि न'आव बा सोरनिबा दखानाव बा पेट्रल पाम्पआव फाइनाली जों स्कुटिखौ दोननानै कम्पानिनि बासाव गाखोबाय एयारपर्ट लामाजों थांबाय थाबानो बाहाय भुटाननि ट्रेन स्टेशन जागोन जायगाखौबो नुलाङो थाङै थांनानै जों फाइनाली कम्पानि मोनफैबाय 10 मिनिटल' लायो बासजों गेलेफु टाउननिफ्राय दा जों ब्रेकफास्ट खालामनानै खामानियाव थांसै फुङाव जास्लाबबोनो हाया न'निफ्राय 4:30 सिखारनानै फैनांगौ नालाय कम्पानियाव गासिबो सुबिदा दंजोबो थाग्रा दुगैग्रा खिग्रा गासिबो सुबिदा दंजोबो नाथाय जों थानो हाया जोंना न'खराव फेमिलियाव रावबो गैया फाइनाली जों दा नास्ता जानो जिरायबाय बाहाय साहा लाबाय ओमफ्राय ओंख्रिया जाहैबाय मटर आलु फाइनाली ब्रेकफास्ट खालामनानै फैबाय दा खामानियाव बिराद गोबावनि उनाव फैबाथाय उसुबिदा बोरैबा गोसोखौ मोजां मोना मोनबाय थायो जेब्लानिफ्राय खामानि मावलांगोन अब्लासो गोसोखौ आराम मिलायलांनाय मोनबाय थायो आरो फाइनाली जों गारि खाथियाव फैनानै गारिखौ मबिल चेक खालामबाय आरो दै चेक खालामबाय मानोना बिराद गोबावनिफ्राय जिरायनानै दं गारिया 10 दिन जाबाय फाइनाली दै चेक खालामनानै दा खामानियाव ओंखारबाय दा जोंना खामानिया बै नुहुरनाय हाजोआवसो जागासिनो आंखौ सिनायनायफ्रा गोबाङानो सोंबाय थायो अबेथिं मावो माथो कम्पानियाव नुवा नोंखौ अबे साइडजों मावो होननानै जों बै हाजो साइडआवसो मावो आरो ओंखाम जानायावबो लोगो मोना होननानै बुङो ओंखामखौ जों जाफैया जोंनो ओंखामखौ लांनानै होयो आरो बे साइडआवनो मानोना गोजान जायो केम्पनिफ्राय थावबो लस जायो आरो टाइमबो लस जायो बेनिखायनो जोंनो ओंखामखौ लांनानै होयो कम्पानिनिफ्राय फाइनाली हाजो गोजौआव सौफैबाय दा बे हाजो सायाव मोनसे मन्दिर बानायगोन होननानै बुंदों कम्पानिया बे हाजोआ एयारपर्टनि सोनाबजों गोलैयो खोनानो मोनदों बे मन्दिराव 100था मुर्ति बानायगोन होननानै 100था देबतानि मुर्ति बानायगोन होननानै दसे उनाव 1था जानाय लोगो लोगो सौफैबाय ओमफ्राय जों ओंखामखौ जाबाय दा बेलासिनि 7था जानाय लोगो सुटि जानानै जों बास गाखोना न' फारसे थांफिनबाय स्कुटियावबो थाव सोबाय दा भुटानाव थावनि दामा 194 फैसा जानानै दं थाव सोखांनानै आं न' फारसे ओंखारबाय बिराद मेंनाय मोनबाय दिनै बिदिब्ला बे दिनैनि मिनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबसै जै बर' हारिनि